Cine hana sengri maya tamo khalai jaka Tripura sarok Tripura hastewo বিভিন্ন জায়গাও ব্লেক ডে পালাই জায়গায় দङ কসম সাল পালাই জায়গায় দङ जों दिनै Tripura मथाबो जों दिनै आरो ब्लेक जोंनि फ्लेग मालिया आइबाना जोंनि खादुमानि बिसिंतै जों दिनै आरो पान्दा खालायनायनि बागै जे आरो चंखा मब्लायखे नखा आंखा फुरका तामनि हिंगाखाय अराम नगराहाय आमसायो दिनैनो आं प्राय 30-35 बोसोरनि परेव फायस'बायदा 1981 दा 82 सनाव TSF नि कन्फारेन्स पुरो रामनगराव अबो जागा दंखान साइमालिया आफुरा आंमाकान्त हस्टेलाव परि दङ आफुरा जों फायमानि गासै बोसोरनि परेव दिनै नों आमसायो फायमाखा आफुरा आं सिकन्टेटे दंमानि कायजागियाखौ ताबो सात ताबो आनि बयस 7 बोसोर दंखा तो फाना नरबे मालायनो दंमाबाय नंगौ आमसायो सपते तांगे दिनै ब्लेक डे तांगे कसम साल दिनै दै सालनो थानाय बिसि 2019 सिडेन्सिप एमेन्डमेन्ट बिल न पार्लियामेन्ट पास खालायजागौ अ सिडेन्सिप एमेन्डमेन्ट बिल तामो मनर बेबाक न साइमानो तत्कालीन पूर्व पाकिस्तान ताबुंनि बांलादेश और बांलादेश नि बेआइनि बाबे इलीगल माइग्रेंट बांलादेशी रक जरा हाबबायनाय जोंनि त्रिपुरा राज्यनो खबै सारा भारतबर्ष जरा हाबबायनाय न भारतनि नागरिक रिनानि हिनै कायसा जे बिल तुबुमानि अ बिलनो पार्लियामेन्टआव पास खालायजागौ आबोनि बागैनो जों आबोनो अपोज खालायो प्रतिबाद खालायो दिनै ब्लेक डे हिसाबै गोरों बिभिन्न जायगायाव आंगो दङ अमरपुरनि तियारि माइरंगो दिनै गोबां मानसिनि दफानि बरराव बोरैर सिकला बरा बोरैसो जतन नखरै दिनै आबोनि प्रतिबाद खालायो आबो हायनो जोंबो दिनै अ पागले हातिवो अ सिडेन्सिप एमेन्डमेन्ट बिलनि एगेन्स्टआव जोंबो दिनै प्रतिबाद प्रोटेस्ट खालायो जों आबोनि बागै जों गसिनो हारिमाया Cine hana sengri maya of Bangladeshi illegal migrant rokno जों हारि काकाय दिनै आं बुरां काकाय आंनि बुसानो कालां आंनि बुसुकनो ब हानरिनाय दिनै दिनै अजामा दिनै कैफां बिनि बुसा जुदि खरंनिनो बिनि हा साइचुंनिनो क्लां थांगाकाय बिनि बुसानो बर हारिनाय आबोनि बागैनो अब बुनि दफानि बरक चिनि हावा हाबमानि बागैनो त्रिपुरा सरकार हा कमिटे खसरते तिनि चिनि बरर दुपा खाय उरो मुराव दुपासा लामा किनाराव सित्रा मित्रा निजिनि हावासे मोसानिया खाय तिमा दङो आर ओ बांलादेशनि फाइनाय रखाय तामो नुखा दालान 3 तला 4 तला 5 तला तांगै Sini hawa borak si wahani bubak geranggoy, borak si sengat tabung naikol di tongsu, sengai borak bay naikol jaga tongsu, wan subui nai di takuro, seng wahani busanggoy tang bodaga sobija, tamo khalai jaka, Tripura sarok, tawo gua seng bag jaga tongko, rasnotik dolbay, CPM, BJP, Congress. INPT, IPF ini sengkabo bagjabe tongko. Abone bagainya cini bubagra saka. Jeng rasnatik bay bagjabe tai lap kerika. Hancang nanai, hancani bising tino. Oh hana ba piroge manai. Job hana ba mutange manai. Abone bagainya sengkabo hancang nanai nanggo. Sini takok suron saiklanka, jeng tanca, yakai sini lama kere tanca na ongui paika, bolonggo tong purbo jeng silai bai jaba kai purbo, sini takok mosa mayung ko thayano, tanca kai mutuka mai carika hatai kai sawo mutuka bo, mo kai salai buma,
अमलाय बुमा सिलाय तिने बे तिना एक 47 तिलायै कक्लाय तंनाय रक खानचा कथाय मालाय रन ब मुफुका ओ चिनि आथर मुरा बरंग जों दाबो जे जेखाराफोरनो दंथन साख्रिफोरनो खायथनथन ব্যবসাफोरनो खायथन खेताफोरनो काम खायथनथन लामाफोरनो सामुं काम तंथन जेखेनो तंबो त्रिपुरा सारक जों बाहायखाय खानचांमैमान अ कक्सि जों मा वानसुकलायसिनाय इंगा कायनंनि अ पागली बाजार अ रामनगर टंलाक सालचा जतन बांलादेशी रक थायै जतन सेगैतलांगानो तिनि फाइप्रो आनो फुनुगो अमो अ थुरुक बारे आगे दिसे एलाका तंमानि ताबोखाय सिपेमनि आमालाखाय जेनेरेल खायखिका अमदेखेनो तिरुक खाय जोंनो मनकते चिनि हानो तिनि प्राय न मनोबो खिपका तिनि जों जनसंख्याव 31% किन्तु 2021 बरफ गनि फुरुकाय जों बोसोर पार्सेन्ट थानाय 23 हयते 24% कमै थांगानो आफोर निनि मानथा सेफले जागोन कमिटे निनि बसाबति तामुक खायनाय तामुकसे चाकरि मानलिया ताम खायजानाय बर व्यवसा खायनाय जत जागासे बर जत जागासे इलिगेल माइग्रेन्ट रक अर हिंजाखाय आबनि बागैनो जों सिडेन्टशिप एमेन्डमेन्ट बिल अगेन्स्ट जेमन लामाव डेमोक्रेटिक लामा तै जों जबा खालायाव बुबाग्रानि तै फांबाय अनजि हायनो सुप्रीम कोर्टआव जों केस खालायतो सिडेन्टशिप एमेन्डमेन्ट बिल ने अगेन्स्ट जों सुदो लामा तै सिमि जबा खालाया रायदा तै आइन भारतनि जतने आइननि कतर नक सुप्रीम कोर्ट त्रिपुरा सारक बुकुं बारार थाङै सगैका तामनि बागै जोंबो ताबोखाय लेखा परा रोंखा इंराजी साइमाखा हिन्दी साइमानखा इंलिश बय परि उइमानखा आइन परि उइमानखा सीमानि बागैनो जों तिनि बुबागारानि तै फांबाय जों तिनि फैमानखा सिडेन्टशिप एमेन्डमेन्ट बिल 1 बছর रोंखा केस बर पास खायमाने केस जा किन्तु कोविड-19 नि बागै ताबो सुप्रीम कोर्ट बिल ति साजायाखौ सारा भारत बर्षनि बरक जतन किन्तु थुरु खदानि बरनखाय नागरिक तरिनानि कक्रे सिडेन्टशिप नानि कक्रे आमनि बागैनो थुरुक दफानि बररक गमनि विरोधिता खालायो खायना नांनाय कारण अर धर्मगत भाबे अर विरोध खालायजा सिडेन्टशिप एमेन्डमेन्ट बिल पास खालायमाया बीजेपी सरकार तांगै माया भारतनि संविधाननि आर्टिकल 6 ताम सुजाक दं भारतनि संविधाननि आर्टिकल 6 सुजाक दङ 1948 नि 19 जानुवारिनि परे जारा फाइनाय बर भारतनि नागरिक दंगै माया अब रंजित देबबर्मानि कग्या सुरनि कग्या भारतनि संविधाननि पक्षे अब सुतरां भारतनि संविधाननि 6 आर्टिकल न त्रिपुरा राज्यव सारा भारतवर्षव इमप्लिमेन्ट खालायनायनि बागै सुप्रीम कोर्ट जों एनआरसी केस खालायजा आरो बुबाग्रानि तै फांबाय बुबाग्राबो सयखायजा रंजित देबबर्माबो सयखायजा विजय रांकल सयखायजा जगदीश देबबर्मा सयखायजा त्रिपुरा इउनिभार्सिटीनि प्रोफेसर सुनील कलैबो सयखायजा जोंहा हायनो याकारेरि गला याकारेरि यासेनि हानो आयारलेन्डनि केरें कथमाना रक साइमानो कमाय थांगा बरंनि रि कानुन चुमुनो कोन करिखा बंनि भाषा बंनि ककथाय कमाय थांबायका जों जेमन चिनि कक बरक न बखबा तुइमां तुइ दुलमां जों मोसक जरा तुइ फायका चिनि बरर लेखा परा सोलोंगै बुनि कगै सोलोंगै सैमाबाय डिक्शनारि खालायमाबाय अ ख्रिस्टान ससाइटिनि सोंनाय गोताल बयरो कक बरक सैमानि बागै जों तिनि चिनि कक बरनो तिनि सोयै तिनि बिजाब रति खालायमांखा